तो हेलो लोगोफोर गुड इभिनिं टु यु अल लोगोफोर दाथ' इभिनिंआनो जाबाय लोगोफोर नंगौना नङा थ' लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय थ' बे भिडिअआनो जादों लोगोफोर मस्टिना बसुमतारी आरो राहुल देका बिसोर सानैजों माने दोनखारदों आरोना सानैबो हाबा जाखांखानायखा नङा लोगोफोर थ' बेनो आरोना दिनै रायलायगोन ना जे बे हाबा जाखानाय मानसिफ्रा जोंनि बर' हारिया मानो बेफोरबायदि हाबा जाखानाय हिनजावफ्रा मानो बेफोरबायदि बिहारि हौवा बांगाल हौवा हारसा हौवा लाना खारो नंगौना नङा बेसेबां लासिंसिं बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा बेसेबां रागा जोंथाव बाथ्रा थ' बेफोरखौ सानोबा अनेक रागा जोंनो ओंखारो आरोना बेफोरबायदि खोनाबाय थायोबा लोगोफोर नोंथाङाबो रागा जोंनो ओंखारगोन बेफोरबायदि मोनसे जाथायखौनो माने बार खोनाबाय थायो रागा जोंनो ना मिनिनो थ' बेफोरबायदि जायो आरोना लोगोफोर नोंथांमोना मा सानदों आं बेखौ मिथिया लोगोफोर खिन्थु आं हले बहुद राग जोंदों आरो खाथियाव मोनोबा सोबायनो खावलायखौनो गोजा जाहोलायगोन आरोना थ' लोगोफोर दिनै बेखौनो बुङो जाहैबाय माने बे मस्टिना बसुमतारीया जे गथ' सानै गोनांखा बेबो बे अन्थाव बाथाव गथ' सानैखौ गारनानै बे अननाय गैयि बिमाया बे राहुल देका होननायजों माने खारनानै दं आरोना थ' राहुल देकाबा सानदो लोगोफोर दस्रा हारिसो नङा बेलेग हारि आरो बेबो माबासोबाव आरोना हाबा जाखानाय हिनजावसोबाव बे हाबा जाखानाय हिनजावानो माने बे राहुल देका जे गुबुन हारि हौवाजों मानो बेफोरबायदि खारबावनांगौ नङा जोंनि बर'जोंबो खारो आरो बांगाल हारसा हौवा बेफोरजोंबो खारबावो आरोना थ' माने फिसाया बाहेरायाव थायोमोन आरोना फिसाया बाहेरायाव थायोमोन स' फिसायनिथ' जेबो गोरोन्थि गैया दे फिसायालाय खामानि मावगोन खामायगोन नङा न'खर नायनांगौ थाखा खामायनांगौ दे फिसायनिथ' जेबो गोरोन्थि गैया खिन्थु हिन्जावनि जे बहुद गोरोन्थि आरोना 100% गोरोन्थि आरोना बुंनो थाङोबा थ' लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि नोंथांमोननि गामिफ्राव बेफोरबायदि दङबा सोरबाफोर माने रायजोयैनो हमनानै दोखो बुनांगौ आरोना बेफोरबायदिखौ माने आं बेफोरबायदि नेक्स्ट टाइमाव मावला होननायनि माने दोखो बुनांगौ आरोना थ' लोगोफोर आं दिनै बुंनो सानदों बेखौनो नोंथांमोननो माने खोन्थाहरनाय जाबाय बे मस्टिना बसुमतारीया जे खारनानै दं गथ' अन्थाव बाथाव गथ' गोरलैफोरखौ गारनानै बेफोरबायदि खारनानै दं आरोना थ' लोगोफोर रागा जोंथावथाव बाथ्रा नङा थ' नोंथांमोना मा सानदों कमेन्ट खालामहर आरोना बिथांमोननि बागै जेन'बा हमनानै मोनोबा मा खालामनांगौ बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामहर आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना बे हिनजावखौ बबावबाफोर नुयोबा जे खोन्थाहरबानो जाबाय आरोना फिसाया माने बहुद नागिरगासिनो दं आरो दा फैफिनजानो लुबैदों मानो होननानै बुङोबा गथ' गथाय सानै दं नंगौना नङा बिसोरखौ सोर नायनो बिमानि अननाय नङाबा बिसोर मारै थानो नङा थ' बेनो जादों आरोना ओरैबायदि माने दुखु जायो आरोना लोगोफोर बेफोरबायदि बिमा गैयि मा गैयि गथ'फोरखौ बेफोरबायदि नुयोबा गथ' गोरलै समावथ' बिमाखौ नांगौना बयनोबो थ' बे गथ' गोरलैया देरनानै मा सानगोन गावनि बिमाखौ जेनेबा बिमा महरै मोनफिनोबाबो नङा थ' बेनो आरोना थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो नोंथांमोना बे हिनजावखौ नुयोबा खोन्थाहरबानो जाबाय थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय लोगोफोर